गुवाहाटीनिफ्राय नायदोंबा नोंसोरो बेवहाय आरामसे बास लानानै फैयो ना मा लानानै फैयो नाय आरामसे बेहाय जायगायाबो गुवारखा नैफ्राव एसे कटेज बायदिबो माबा बानायनानै दङ नै बेफोरनो एन्ट्रि फिफ्रा बेसे लिरजोबनाय पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरी पारमिट फिस 360 हाजो गैया माने 180 डिग्री हाजोआनो हाजोजोंनो माने साराउन्डिं जाजोब नैबे आंनि उनजों हाजो दङ हाजो गोजा बे पिकनिक स्पटनि खाथियावनो मोनसे रेजर्ट दङ दहाय होनखांखाबाय आङो हिल मयना बेम्बु I'm the last one to die. Hello guys, welcome to my vlog. दिनै आङो एसे गोजानाव बेरायफैदों आंनि माबाजों लोगोजों बेरायफैदों एसे दा नैहाय माबायाव बेरायफैदों आरोना जायगाया बिराद मोजां बेहाय सान्दुङाव एसे सान्दुं जादों दखानाव माबा जालाबायदोंमोन जों मेथाइफोर बेजों मन्दिर दङ गणेश मन्दिर खोमा शिब मन्दिर खोमा बेखाय ओमफ्राय ओरै थांबाय थाबा माबा मोनो पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरी मोनो ओमफ्राय जों एसे दा दंथ'यो आरो जों मेन थांगासिनो दा पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरीयाव माबायदि जायगाखौ नायदों जोङो एसे एक्सप्लर खालामफैदों जोङो बे जायगाजों ओंखायनो दा नायलांबाय था आरो ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामना होदो नैहाय दा किचेन दाबा दङ बेहाय माबाफोर जालांनो हागोन आरो ना बेहाय दाबा दङ बिराद दाबाफोर मोनलाङो बेहाय खाथि रेस्टुरेन्ट दाबा बिराद मोनलाङोहाय बिदिनो आरो दाथ' सिनारिफ्रा गारिफ्रा बिराद खम आरोना बेजों ओरैनो प्राइभेट गारि मोनो ओमफ्राय बिदिनो टेक्सिफोरबो मोनो डाइरेक्ट गुवाहाटि थांग्रा आमसिं जराबाद टु खानापारा नै टेक्सिफोरा मोनजोबो नैहाय मन्दिर दङ ओम नमः शिवाय जय बाबा गणेश बेनो आरो जायगा बिराद मोजां नेचार जायगा खाथि फैदों जोङो बेजोंनो बेरायफैदों एसे नायलांदो ब्लगखौ जों दा फैयै माबा मोनफैबाय नै पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरीनि लामा मोनफैबाय थारमाने मोनसिगोन जों बारा गोबाव गैला बेनिफ्राय बे माने मेन लामा हाबखाबाय आरोना जों पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरी हाबग्रा दा जों एसे थांबावबानो मोनसिगोन बैनि नुहुरबायानो खोमा मोनबाय माबायाव मोनफैबाय नै मा होनो पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरीनि बे गेटआव थाबायनो हायो होनना बुंदों बैजोंजाय थाबायहैनायसै नै पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरीनि गेट मोनफैबाय गाइस बियो मायं डिस्ट्रिक्टआव मरिगाव डिस्ट्रिक्ट सरि मायं जायगा आसामाव गुवाहाटी वाइल्ड लाइफ डिभिजन नांसिगौमोनलै नैयाव मोनफैबाय दा दसे बेरायनोसै मा दङ बेहाय नायनोसै एसे दलां मोनसे दङ बेहाय बे दलांसिम थांनो होयोनो नैफोरनो आरो नै साब डिभिजन वाइल्ड लाइफ सेंचुरीनि फट' दङ नैहाय फरेस्ट रेन्जनि माबा रेन्ज फरेस्ट अफिसारनि अफिस बियो बेजोंनो आरो दा बेरायनोसै मा नुयो बेहाय ओरैनोथ' जिब जुनारखौथ' नुनाय नंला जिब जुनार नुनो थाखायबाथ' जिब साफारिसो खालामनांगोन जोङो बेनि थाखाय जों फुङावनो फैनांगौनो माने नैनो खोमा दलाङा ना ओमफ्राय बे दलांजों थांनो होआ नामा बैजों थांनो होआ ना नै बेफोरनो एन्ट्रि फिफ्रा बेसे लिरजोबनाय पबितरा वाइल्ड लाइफ सेंचुरी पारमिट फिस नैबे एन्ट्रि फि पार पार्सन पार डेआव इन्डियान्सफोरनि थाखाय 50ल' आरो ना 50 रुपिस ओमफ्राय फरेनारनि थाखाय 500 ओमफ्राय टल रड ट्रिप होनांगोन आरो ना 300 इन्डियाफोरनि थाखाय फरेनारनि थाखायबो 300 बेखौ नायनानै ला स्क्रिनशट खालामना ला जुदि फैनोबा नोंसोरबो बेयाव आरो ना ओमफ्राय टाइमिंआ एलिफेन्ट साफारिया नै 6:30 AM निफ्राय 7:30 AM सिम माने फुंनि आरो ना ओमफ्राय जिप साफारिया 7 AM माबानिफ्राय फुंनि 7टानिफ्राय 12टासिम आरो ना ओमफ्राय बेनिफ्राय आरो 1निफ्राय 3:30 PM सिम जिप साफारिया बे आरो खननैल' मोनो आरो ना जेनेबा बेबायदि आरो ना बे फिल्म शुटिंफोर खालामनो थाखाय जोबोद फिस लायो माथो 25,000 फरेनारफोरनि थाखाय फाग्लासो एथ' दाम होनांगौ बिसोरो बेनो आरो ना आं दासो सोंबाय नैबे फरेस्ट माबा अफिसारनाव नैहाय जना दंगासिनो दंमोन माने नैहाय दलांजों थांनो होयोमोन ओमफ्राय खिन्थु बिनि दलांनि माबाफ्रा मा होनो बे जालाय थालाय एसे माबाफ्रा दिरुंफ्रा एसे जनानै दंनो
एसे रिस जागोन ना रिस जायो आरोना बेखायनो नै हेंगिं ब्रिजआनो एसे सिदासो जानानै दं हेंगिं ब्रिज बानायथ' एसे ओरै सि टाइपसो जानांगौ ना ओरै सि टाइपसो जानांगौ ना ओंखायनो एसे माबा जानानै दं आरो जिखुनु बिनिफ्राय नाहरनांसिगोन जोङो हेंगिं ब्रिजआवथ' गाखोनो मोनला जोङो दा नैबेजों बेरायहैनांसिगोन मानसिफ्रा बेरायदों नैजों मोजां जागौमोन आरोना बेजों भिडिअ खालामनो फट' लानो जिखुनु बे मोजांबाथ' थांनो हाबायमोन जोङो ना मा थुफैदोंथाय बेखौ मिन्थियासै नाहर जुम खालामबाबो अ नंगौ मैदेरानो ओइ नै मैदेर थुखैगासिनो ओइखौ नुदोंना मैदेर थुखैगासिनो सोरबा माने बे माबा मानसिया हा मैदेर गुमग्राखौ मा होनो माउथ आदसा बै मैदेर गुमग्रानो मैदेर थुखैगासिनो बै नै हाब बै ब्रिजआव गाखोनो लुबैथारदोंमोनलां हाब मैदेरा गिदिरथारलै खिन्थु हाब लामाया डेन्जार माथो थ' गाइस जोङो पबितरा वाइल्ड लाइफ सेन्चुरिनिफ्राय फैफिनबाय जेबो नुयैखाय माने बे दलङावबो गाखोनो मोनलानो बेखायनो गाखोनो मोनैखाय जों फैफिनबाय मोनसे स्पटआव बे जाहैबाय चानाका पिकनिक स्पट बियो बाट एसे फेमास बेबो बे जायगानिनो बे मायं खाथियावनो बेबो दा जों बेयावनो थांगासिनो एसे बेयाव मोनसे मा होनो रेजर्ट दंनो बेम्बु माबा हिल मयना नामा बेयावबो एसे फट' लाहैनो सानदोंमोन जोङो एसे नायहैनो एक्सप्लर खालामफैदों जों बे जायगाजोंजाय बाट मोजांनि जायगाया एकदम बेलासिजों एसे बेलासि जाबाय नालाय बाट मोजां ओरै सानसेटबो जासिगोन नै खाथियाव मोनफैबाय जों पिकनिक स्पटआव दा बेयावनो जों दसे बेरायहैनोसै आरोना दे नायलांबाय था गाइस मोजां मोनोबा लाइक खालामना हो आरो कमेन्ट थुना हो नैहाय मोनसे रेजर्ट दङ हिल मयना बेम्बु रेजर्ट जों दा नैबेजों बेजों ओंखारलांनो नागिरदों नै थ' माबायदि जायगाखौ एसे बेरायनोसै बिराद गोजानाव फैदों जों दा मरिगाव डिस्ट्रिक्टआवसो जों दा जेबो जायाथ' दहायनि बायदि माबा मोनायाव लाइटजोंबा खम मोजां नुगोन ना हर्स साफारि खालामनो हायोलै बेबो मोजांथ' जायगाया नैयाव केम्पिं खालामनानै थाफैनो हायो ओमफ्राय आंथ' प्राइसखौ मिन्थिया बेसेथाय अबाव लायोथाय केम्पिं बे प्राइसा जिखुनु लकेसना मोजां आरोना ओरै फारसेथिं हाजोनि भिउ नायनो ना फारसेथिं ओरै दैमानि ओरै ब्रह्मपुत्र दैमानि भिउ नायनो नोंसोरो बिराद मोजां आरो जायगाया पिकनिक स्पट जानोबो प्लास नोंसोरो केम्पिं खालामनो मानो आरामसे मोजां आरो जायगाया नैहाय नै माबानि माइ गाबनि जिगाबनि माबा बानायना दोनदों बेहाय आरोना दैनिफोरनि प्रब्लेम गैया खोमा मालानिफ्राय खुलिनायथाय बे जायगाया जोङो जाग्राफोरबो मोनो खोमा एसे बेरायनोसै जोङो बैजों जाग्राफोर नुदोंना बैलाय माबा जाग्राफोर दंलाबायो थ' नायलाबायनोसै बिराद गुवार खिन्थु जायगायाबो ना माने जेरै माने बुंनो थाङोबा 180 डिग्रि हाजो आरोना 360 हाजो गैया माने 180 डिग्रि हाजोआनो हाजोजोंनो माने साराउन्डिं जायो नैबे आंनि उनजों हाजो दङ हाजो गोजा बैसिबां हाजो ना बैसिबां हाजो ओमफ्राय नैबेजों बेजों ब्रह्मपुत्र दै गोजाम बोसोरखौ 2024खौ जोङो बिदिनो बारग' हरलांबाय बेबायदिनो एसे जायगा नायनानै मानानै बारग' हरलांबाय जों 2024खौ बेनो आसा खालामो नोंसिनियाबो बिदिनो बारग' हरलांबाय होननानै आरो 2025आ नोंसिनि थाखाय बिराद मोजां जायो जोंनि थाखाय मोजां जायो गासिनि थाखाय मोजां जायो नोंसिनि फेमिलि जोंनि फेमिलि गासिनि थाखाय सुख सान्ति जाहैयो 2025आ बेनो आरोना 2024खौ बिदिनो भिडिअ हरबाय आङो लोगोफोर नायनानै एसे मोजां मोनबा लाइक साबसक्राइब खालामदो कमेन्टफ्राव एसे हेपि निउ इयारनि सास्रि हरदो नोंसोरखौबो एडभान्स हेपि निउ इयार बाय पान स्ट'राव मा मोनो नायनोसै कफि मोनगोन ना मोना एकदम बिराद चिप्स माबा माबि नुलाबायदों मिथा पान मा पान मोनलाबायो नै गथ'फोराबो जमा गासिबो कफि मोनो खोमा ना कफि मिलेगा कफि लाबाय बाय पान स्ट'रनिफ्राय कफि लोंसै माबायदि लोंनायाखै लोंनायालाय बिनि 20 थाखा नामा लाखायो एसे बे माबायाव स्ट'राव बेबायदि एसे पिकनिक स्पटफ्राव माने लाबोयोना बिसोरो ओंखायनो लाखायो आरो मोजां आरोना एसे रिफ्रेशमेन्ट मोनलायोना कफि लोंबाथाय
गथ'फ्रा नै एक्टिं करे एक्टिं नायबा गिगासिनो खोमा गथ'फ्रा बिदिनो गाइस जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनाय जाबाय 2024 खौ जेबो जाया लोङासो बिदाय हरदों दै जों जेबो जाया लोङासो बिदाय हरबाय जोङो बिदिनो जानांगौ नांगौबा गोदान बोसोराव जागोन जोङो 1आव जागोन 1नि जानुवारियाव जागोन जोङो एसे बुरजानो जागोन थ' गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थाबावगोन आङो बेनोसै आरो जों दा मरिगाव डिस्ट्रिक्टआवसो दङ बेहाय पिकनिक स्पट मोनसे बेयाव आरो नोंसोरबो फैनो हागोन गुवाहाटीफोरनिफ्राय नायदोंबा नोंसोरो बेवहाय आरामसे बास लानानै फैयो ना मा लानानै फैयो नाय आरामसे बेहाय जायगायाबो गुवारखा नैफ्राव एसे कटेज बायदिबो माबा बानायनानै दङ बेहायबो आरामसे प्राइभेट पिकनिक बायदि जानो हागोन आरोना नोंसोरो प्लास बेजों माबा मोनसे टेन्टबो दङ टेन्टआव उन्दुनोबाबो नै गोजौआवबावसो जा मोजां बालाबो नांनाय नङा जों प्राइसखौ मिथिला बेसे नाथाय नोंसोरो फैनानै सोंफैबानो जाबाय आरोना बा नोंसोर कन्टेक्ट खालामहर बेनि माबा थागोन बे पिकनिक स्पटनि खाथियावनो मोनसे रेजर्ट दङ दहाय होनखांखाबाय आङो हिल मयना बेम्बु रेजर्ट दा बेहाय मिउजिक फेस्ट जागासिनो नैहाय मोनायाव जायो खोमा बाट मोजां नै बेम्बुनि औवानि खालामनाय बियो खाथियाव मानसिफ्राबो बाट फट' लासोदों बेहाय दा नैहाय जोंबो फट' लानो नागिरदों नै एसामिसफोरनि दल दङ बेहाय दल ना एसामिसफोरनि बियो दलब्रा इयो मा मिथिया नामा दलब्रा ओमफ्राय नै बियो नैबे माथो सेरजा नैबे सिफुं ओमफ्राय नैबे माथाय नैबे फेम्फा नैबे सिफुं नैबे दल नैबे फेम्फा बे आरो I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you're hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you're hurt, I know you're hurt. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating. मम' जानो नागिरदों नै बेयाव खाथियावनो बेनि खाथियावनो पार्किंनि खाथियावनो मोनजायो मम' लकेल्सफ्रा फानो आरोना हे मम' बेवहाय 50 थाखा प्लेटनो नायनोसै माबायदि जायो स' गाइस बेनोसै आंना भिडिअआ नै दा आं अमा बेदर लानानै थांगासिनो रुमाव नोंसोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस बाय बाय ओम नमः शिवाय बाय बाय